प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा जानो थांगासिनो दङ। लाइमोनफोरनि आसा आरो मिजिंखौ फैमाल खालामबाय नामा बिटिआर सरकारा? जाख्ल'नाय गैयै स्ल'गानजों फैनाय इउपिपिएल दोलोनि सायाव दुफां बर'नि गोख्रों अजद। स्कुल फोसाबफिननाय खामानिखौ लानानै प्रमद बर'नि मुं लाना रंगल बर'आ जोंनिफ्राय रां लांदोंमोन। प्रमद बर'नि लाइमोनफोरखौ लानाय गासैबो मिशनानो फैमाल, बुंदों इउपिपिएलनिनो गोख्रों दैदेनगिरि दुफां बर'आ। जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रंगल बर'नो हरबाय, दायित्वआ जाबाय आंहा थाबाय नङा होमबा? रेसपन्सिबिलिटि आंनि, बेखौ आङो खालामथारनांगोन। जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन, नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै। बिथाङा जे इयुथ्सफोरखौ थगायबाय बा प्रमद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय, बे जोबोद इनाय जादों। 2000निबो बांसिन सेंग्रा सिख्लाफोरखौ प्रमद बर'निसिम लानानै थांदोंमोन आसा आरो मिजिं लानानै, नाथाय गासैबो फैमाल। बेनि थाखाय दुखु खालामदों दुफां बर'आ गासै लाइमोनफोरखौ लानानै। जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय, बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय, जोंबो रियेलाइज जाबाय। बर' हारिनि जे बिटिसिनि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय, बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय। थारैनो सोलायनायनि स्ल'गानजों फैनाय इउपिपिएल सरकारा रायजो आरो लाइमोनफोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावना होनो हायाखै नामा? थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा खामानि मावनायाव फैमाल जादों नामा? जयनिं खालामनानै होबाय, खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय। प्रमद बर'जों सावरायो, बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो, नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया। दिनै इयुथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा? ग्रिन मिशन लादोंमोन, दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा? साबेसे इयुथ दा दिनै साबेसे जयनिं जानाय इयुथ्सआ बेवहाय इंगेज खालामगोन? जिर'। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ थारैनो जोबस्रांलांनायनि लामायाव नामा? फैगौ बिटिसि बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल दोलोआ थागोन ना थाया, समासो फोरमायसिगोन। 1 बोसोरनि सिगां जे प्रमद बर'नि मुं लानानै बिथाङा थोनदोंना थोनाखै आं बेखौ मोनथिया, नाथाय रंगल बर'आ, बिथांनि मा मोनथिया आङो, बिथांखौ रंगल बर'आ प्रमद बर'नि नाम लानानै जे आंनि खाथियाव फैबाय, जे प्रमद बर'आ नोंसोरनि जेसांखिनि इयुथ जयनिं खालामबाय, बिथांमोननि मुङाव एसे स्कुल रिपेयारिंनि खामानि हरसिगोन, ओंखायनो जे नोंसोरबो मावनानै लादो, बिनि मुङाव नोंसोरो प्रमद बर'नि एसे पार्सेन्ट हरग्रोनो नांगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंफैबाय। स' बिथाङा बुंफैनाय लेखायै आंबो बिथांखौ एज ए असे बिदा हिसाबै बिथांखौ फोथायनानै आङो माखासे लोगोफोरजों रायलायनानै जे रंगल बर'नो जोङो रां पार्सेन्टनि मुङाव लोगोफोरनिफ्राय खांनानै बिथांनो हरनाय जाबाय। दिनै 1 मास बारलाङो, 2 दान बारलाङो, 3 दान बारलाङो, नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोना। जागोन जों दिनै 1 बोसोर जाबाय, बारबाय, थेवबो फिथाइया थाया नङा होमबा? स' माखासे गोलाव सम बिथांनि न'आव थाङो जोङो, बिथाङा नाथाय जेबो रेसपन्स होआ, नाथाय फिथाइया थाया। प्रमद बर'आ बे खोथाखौ मोनथिना मिन्थिया, नाथाय नोंथांनि मुं लानानै जे बिथाङा रां लांदों, अभियासलि जों नोंथांनि मुंखौ बेवहाय लानो गोनां बाध्यता जागोन। हयथ' नोंथाङा जुदि नङा सानदोंब्ला बिथांनियाव सोंनानै नायनो हागोन। दिनै आंहा जेबो लामा गैयैलाय दिनै माखासे जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रंगल बर'नो हरबाय, दायित्वआ जाबाय आंहा थाबाय नङा होमबा? रेसपन्सिबिलिटि आंनि, बेखौ आङो खालामथारनांगोन। जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन, नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै। बिथाङा जे इयुथ्सफोरखौ थगायबाय बा प्रमद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय, बे जोबोद इनाय जादों। दिनै बिथांनि न'आव थाङो जोङो, फुङाव थाङो, बेलासे थाङो, नाथाय बिथाङा जेबो रेसपन्स होआ, अनलि जागोनल'। बिदिजों बोरै सोलिनो नङा होमबा? एथबां गोरिब न'खरनि मानसिफोरनिफ्राय जे बिथांमोना रांखौ जगार खालामनानै हरबाय, सोरबायाबा अमा फाननानै हरबाय, बा सोरबायाबा सुदनि लानानै हरबाय, दा खामानियाबो जाया, बिथांमोननो सुद सुख'बाय थानांगौ नङा होमबा? बेसे क्रिटिकेल।
बिथांमोननि थाखाय राङा गोबां नङा जानो हागौ, नाथाय जों गोरिब न'खरफोरनि थाखाय बेनो राङा गोबां। थ' बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजांमोन। दा बिथांमोनजों सावरायसेयावबो जायियाव दिनै आं सासे UPPL नि एसे मावथि हिसाबै खामानि मावबोनाय हिसाबै आंहा दायित्व दङ। स' बिथांमोना आंखौसो हमगोन नङा होमबा? बेखौलाय बोरै हमबाय थानो? हरग्राया आंसो नालाय। स' जेबो अपसन मोनिलाय आङो बिथांजों सावरायबाय लास्ट जे रांखौ मुलखौ घुरायनानै होदो, होआब्ला आङो रिजाइन होनोसै। बिथाङा सम लायो नाथाय जाया, सम लायो नाथाय जाया। ओंखायनो लास्ट अपसन आंहा जेबो लामा गैला जे आं UPPL निफ्राय रिजाइन होनोसै, जे खामानिनि मुङाव जे फैसा लादोंमोन बेखौ आङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै आरो नोंथांमोननिफ्राय रांखौबो जोंनो नांला। नांगौब्ला आं आंनि गारि फाननानै मा फाननानै आङो बिथांमोननो घुरायफिनगोन, आङो बे खोथाखौ बुंबाय। नाथाय रिजाइन होनोसै होनना बुङोब्ला बिथाङा जेबो बुङासै। जेब्ला आङो रिजाइन जे लेटारखौ गथायबाय होबाय, बिनि उनावसो बिथाङा जे दुफां बर'आ जे आंनि मुंखौ लानानै जे प्रेस मिट होमारसिगोन, बेखौ बिनानै बिथाङा लगे लगे जे आंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय। नाथाय मानो? रायजो राजाफोरा जुदि सैथो नङा सानदोंब्ला, जुदि प्रमद बर'आ जुदि सैथो नङा सानदोंब्ला बिथाङा लगे लगे आंनि एकाउन्टाव मानो ट्रेन्सफार खालामखो? नोंथाङा बिनि सिगाङाव सोंनानै नायनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां सैथो नङा। दिनै आंहा आंनि माखासे लोगोफोर दङ, दिनै प्रुफ होनो हायो। बिथाङा मानो थाखाय बिथांनो जे रां हरनाय बेनिबो प्रुफ दङ। आरो बिथाङा जे आंनो हरफिननाय दाखालि रिजाइननि उनाव आफ्टार रिजाइन लगे लगे बिथाङा आंनि एकाउन्टाव जे ट्रेन्सफार खालामबाय, बे आंहा प्रुफ दङ। थ' बेबायदि पार्टियाव आं बोरै खामानि मावगोन नङा होमबा? आंथ' माखासे लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन ना। थ' फार्स्ट रिजोना बे जाहैबाय। दा सेकेन्ड रिजोनानो जाहैबाय जे दिनै UPPL आव खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय, प्रमद बर'जों खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय। नाथाय बिथांनि जे इन्सट्राक्सनाव, बिथांजों खाथि खाला थाफानाय जे सानैसो लिडारनि जे इन्सट्राक्सनाव जोङो माखासे इयुथ्सफोरखौ बिथांमोननि थिननायाव अल BTC नि इयुथ्सफोरखौ जोङो जइन खालामनानै होनाय जादोंमोन। more than 2000 प्लास इयुथखौ जोङो जइनिं खालामनानै होबाय। मालाबा क'क्राझाराव खालामो, मालाबा बिथांनि चन्द्रपारा रेसिडेन्सआव खालामो, मालाबा पार्टी अफिसाव खालामो, मालाबा रङियाव खालामो, मालाबा तामुलपुराव खालामो, मालाबा अदालगुरि बिदिआव खालामो। थ' बेबायदिनो माखासे इयुथ जइनिंखौ जोङो खालामबोदोंमोन। स' इयुथ जइनिं खालामबोनायनि मेन जे एजेन्डाखौ जोंनो जे होदोंमोन, बेनो जाबाय इयुथफोरखौ जोङो जे बिथांमोननि बुंनाय लेखा, बिथांमोननि इन्सट्राक्सन लेखा जे इयुथ्सफोरनि मुङाव जे मिशन, जे स्किमफोरखौ इयुथ्सफोरनो होनाय जागोन, जे बिदि बुंनानै इयुथ्सफोरखौ जइनिं खालामनो होनाय जादोंमोन। स' बिथांमोननि बायदि जे इन्सट्राक्सनखौ लानानै जोङो माखासे इयुथ्सफोरखौ, दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय, जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय, बयबो इयुथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन, नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन, गसंथानो हागोन। बे बाथ्राखौ बिथाङा प्रमद बर'नि जे बुंनाय लेखा, बिथांमोननि साखाथि फाखाथिनि जे बुंनाय लेखा जोङो माखासे इयुथफोरखौ जइनिं खालामनानै होबाय। खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय। प्रमद बर'जों सावरायो, बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो, नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया। दिनै इयुथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा? ग्रिन मिशन लादोंमोन, दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा? साबेसे इयुथ दा दिनै साबेसे जइनिं जानाय इयुथ्सआ बेवहाय इंगेज खालामखो? 0। थ' दिनै इयुथफोरखौ जे इंगेज खालामनायनि खोथामोन, जिउ राहा दानायनि जे लामा होनायनि खोथामोन, बेयो टटेलि फेलुर। थ' बैबायदि हानजायाव, बैबायदि गभमेन्टआव थानानै आं बोरै खामानि मावगोन? जाय लाइमोनफोरखौ जोङो खोथा होनानै, जाय आंनि फंबाय बिनानावमोनखौ, आदामोनखौ जे खोथा होनानै बा आंखौ फोथायनानै बिथांमोना दिनै पार्टियाव फैदोंमोन, आंनि लोगोफोरखौ फोथायनानै दिनै पार्टियाव फैदोंमोन। नाथाय बिथांमोननि थाखाय जुदि जों जेबो खालामनानै होनो हायाब्ला आं बेबायदि पार्टियाव थानानै मा खामानि मावगोन आरो बिथांमोननि खाथियाव मा मोखां लानानै थांगोन नङा होमबा? बाथ्राया बे जाहैबाय। थ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय, बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय, जोंबो रियेलाइज जाबाय। बर' हारिनि जे BTC नि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय, बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय। स' बेनो मेन जि रिजन, लाइमोनफोरनि जि दुखु,
बेखौ दे प्रमद बर'आ बुजियासै, बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुजियासै। बेवहाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां बुंस' हायै दुखु थाबाय। खुलुमबाय।